हेल' लोगोफोर माबोरै दं नोंथांमोना आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दंथ'यो इसोरनि अननायावहाय ओमफ्राय नै दायो बाबा जाय जे बहा थांनो ओंखारदोंथाय हथादै मिथिला आरो ओमफ्राय उनाव दसे उनावसो मिथिबाय जे आइजो बाबाजों दिनैहाय न'आव थाया मसलपुराव न' दंना जोंहा इयाव थांनानै हर थाहैनो नागिरदों बेखायनो कम्बल सम्बल लाखाजोब्बाय दै सै सोना लाबाय मालाय फ्लाक्सआव ओमफ्राय थांनो गोनांनि जाहोनानो जाहैदों बे न'आव आगोल मानसि भारा थायोमोन आरो ओमफ्राय दायो भाराथियाफ्रा थांबायनो बेखायनोथ' बेयाव थानो थाखाय थांनो नागिरदों मानो होनबा मा होनो बोरैबा जायोना माबा माबिफोर दङ बेफोरखौ खावना लांजानो गिदों एसे माबा लहा सहा दंसैनो बेखायनो ओमफ्राय दायो बेयावनो थांनो नागिरदों ओमफ्राय माखौ नायनायसै थाबायथिंगासिनो गस्लायाथ' हानांजोब्बाय अबस्थायानो गैया ओमफ्राय मा होनो गस्ला लाबोनायफोरा गासिबो गोलाव गोलावल' जाजोबो मानो होनबा जखाखौनो फिसा फिसाखौ मोजां मोनखाया आङो माने मा होनो फिसा फिसा ग्रोब ग्रोब जाखानाय गस्लाखौ मोजां मोना आङो एसे जंला मंला नङाबा थेवबो इयो अभार साइज जाबाय ओमफ्राय नै दायो थांनो ओंखारबायानो ओंखारनायालाय खिन्थु ओमफ्राय जों दायो न'आव थानांसिगोन रावबो गैला आइमोन थांबाथाय सिरि मोनसिगोन आरो हासबेन्ड आं ओमफ्राय हासबेन्डनि फंबाय बिबोनां ओमफ्राय माल' आरो मायाथ' इसोर थांनाय लोगो लोगोनो गाबखागोन बायदि सानखादां मानो होनोब्लाथ' बिब' बिबाजै बांसिन थानो मोजां मोनो इयो मोनायाव जों उन्दुनो टाइम जाबाबो इयो आरो बिब' बिबाजैल' थानो गोसो जासै माने उन्दुनो बिब' बिबाजैनो बिदि गाबबाय थायो ओमफ्राय दिनैथ' मिथिला सोरथो थाबावगोन इयो नै दा बिराद नायगासिनो बिब'आ हेलमेट गाननायखौ गारना थांसिगोन होनना मिथिखायो आरो स्कुटि होनबाथ' बिराद जोम माने ज्रोम नङा बिराद जोम स्कुटिनि आगोलाव गसं होनानै बिब'आ लांफाबाय थायोना स्कुलावबो दाना ओंखायनोथ' बिराद थांफानो माने गावखौ लांगोन बायदि सानगासिनो इयो बिनि उनाव नै थफ्ला थफ्लि लानानै थांनो ओंखारबाय आइजो बाबाजों ओमफ्राय मायानो जा गाबखाबाय अना खानानै गाबनायखौ आं भिडिअ लायासै ओमफ्राय नै दसे उनाव माया गाबनायनि थाखाय मेगि संनानै होबाय रावबो गैयिनि खुसियाव इयो मामा दा आंनो रावबो गैयिनि खुसियाव होखावगासिनो नै मेगि पार्टि मेगि होनबाथाय एकदमबारे गोथाव मोनो बि सनाया आंनिया बिमाया गावहा जना लादों फिसाजोखौ फज'आखै ओमफ्राय जोंहा अखय जहा मोनाबाय दायो मोनानि ओंख्रि संनोसै ओंख्रि संनो थाखाय लाहार फाहार ओमफ्राय फिसाजोआ थाबायनो रोंनानै नै खिथु बिमानि खारफाबाय थायो दुस्थ' जाबाय खिथु बिमाया बहा थाङो इयावनो फिसा थांफाबाय थायो ओमफ्राय दायो हासबेन्डआ खुसिया गोदाहैगासिनो बेखौ दायो नायनो थांसै जोङो थान्दाथार बोथोरा फैद' मा बिराद गोबावसो भिडिअ बानायनाया जाया जालायो मामा फैदो सना थांसै फैयो थांनि फै बाहेराव हा फै लासै लासै फै नैयाव फ्रुइट्स थायो होननानै मिथिखायो माने आपेल बैग्रि ओमफ्राय कमला लाबोना दोनफैदोंमोन मैया बिफाया बेखौनो दं होनना मिथिखायो ओमफ्राय नायनो थांबाय जासुलि जाबाय माथो मामायाबो माखौ जागोन मा नोङो बेखौ जागोन अरनो हादो नोङो हारसि दे गाबोन जागोन हारसि फै पापा थांसै फैद' पापादो फैदो मा बोथोराबो थान्दा खमलाबो होनो हाया बैग्रिबो होनो हाया बिराद बिदि जाना दं कन्डिसना बिराद गाज्रि फैदो थांसै पापाया मा खालामनो नायनोथ'लाय लासै लासै थाबाय दिनाव खनबेसे गोलैयो हिसाबखौनो गैया मा गोलैगोन जोंना थौदो ओइयाव थौ पापाजों थौ थौदो फैदो हामा नोङो दे बेखिनिया गोजौ गाहाय टाक टाक दुं बेयावनो गोलैयो गोलैगोन खाने के लिए क्या कर रही है पापा जी
नैलाय बहा ज' थाइखो फैद' लंपेन्टआ मा जागोन बिदिबा हाय हाय फैदो मा मम्मा फैदो सना उथि नैयाव फै खाथियाव फै ओरैबायसा लेथ्रा जाखायो आजिखालि गस्ला लंपेन्ट मा बुंनो आरो सुबाबो सुख'नो हालायि एकदमबारे नै फैगौ नों मा जादो मा पापायालाय पापा गोलैगोन गोलैगोन ओइयो गोलैगोन फैद' आरो ज'फिनबाय नालाय नैयाव ज'फै नैयाव खामायाव नैयाव फै लेथ्रा नैयाव फै उथि उथ' नोदो मा नोदो सब बुजिजोब्बाय नों सोरलै खुनाङा बा आगैया थुफि गानदो ना आगै फिसा छुपके छुपके क्या कर रही हो तुम मेली पापा ना आयशू टुडे खाएंगे हम लोग खुसिया दलद थालाय माने दुस्थु खालामबाय थायो ओरै फै थैसिनदेर ओरै फैलाय गोजानाव था आओ इधर आओ जल्दी से इधर आओ मम्मा के पास आओ पता नों पापा मा खालामनो दल नायबाय थादो